दा बिथांखौथ' आं मोननै बुंनायखौ नुबाय खनसे बुंबाय बियो मा गासैखौबो चार्जफोरखौ बारायबाय थादों बिदि बुंनानै बे जे जायगायाव माने फोरमायहरनांगौ बे लेटार लिरनांगौ खोन्थाहरबाय आथिखालाव आरो बुंबाय थादोंबा नोङो प्रमद बर' फैफिननांगौ जायोबा ओरै फैफिननांगौ जायोबा नैबे धर्मआ गोमालांनायनि लामायाव नोंथांमोना डिस्टार्ब जागोन बेथ' पियरलि पलिटिकेल मेटार जाबाय बे जोंनि थाखाय मोजां नङा आरो बेखौ आं सानो जोंनि रायजो राजाफ्रा बेखौ बारा खोनासंनाय नङा खारन जों बयबो बुजिलायखायो खोथाखौ आनफर्चुनेटआ बेल' जे जोंनि पलिटिकेल नेताफ्रा माने एखेबारे बे लेभेलसिम जुदि राजनिति खालामहैनो नाजायोबा बेथ' मोजां जानाय नङा आरो आं सानो बेखौ सरकाराबो चेन्ज दं जे रायजो राजाखौ गाज्रि मोनजानाय मालाबाबो सरकारा खामानि मावा बयबो जुदि नेसनेल पार्टिया जुदि जाम जालांजोबोबाथ' बे गोमालांखागोन गतिके नोङो रिजनेल पार्टिखौ हमथानानै खामानि मावग्रा मानसि गैयाबा गोमालांगोन खिन्थु हमथानानै खामानि मावलांबाय थायोबा रिजनेल पार्टियाबो थालांबाय थागोन आं रायजो राजाफोरनि सिगाङाव दिनै अन रेकर्ड बुंदों जे नैबे एमपि इलेक्सननि उनावहाय बिथांमोनहा बे 40टा समस्तियाव गेलेनायनि खुनु माने जग्यता थाहैनाय नङा रिहेबिलिटेसन लानो थाखाय जों आन्दलनखौ खालामाखै जोंथ' समायखिरा लादों एबसुआ दिनै एबसुनि नेता कर्मि जोंनि एबसुनि मावथिफ्रा दिनै रिहेबिलिटेसन बिदों नामा जे जोंनो 2 लाख 3 लाख थाखा नांगौ होननानै जोंथ' बियाखै एसे हल जि मोनदों बेनोसै आरो दिनै जुदि जों मोजाङै बुजिनो नागिरोबा दिनै बुंबाय थादों रन्जन दैमारिया गवाखै होमबासो गोजोन जागोन होननानै खिन्थु रन्जन दैमारिनि बिथाङा जेलाव थानानै मा साननानै दं बेखौथ' रावबो सोंहैयाखै जायफ्रा दिनै रन्जन दैमारिनि नामै बाहेरायाव खोथा बुंबाय थादों दिनैसिमबोथ' रन्जन दैमारिया बुङाखै आं सुखि नङा होननानै बेथ' मालाबाबो बुङाखै जे आं गबासो माने गासिबो जिनिसा सान्ति जागोन होनना बेथ' गावनि बाथ्राखौ मालाबाबो साननानै लायाखै रायजोनि खोथा सानबाय थादों बियो दा बेवहाय सोरबा केडारनि केसा दाबो दं ओंखायनो जों गोजोन गैया सोरबा माने एनडिएफबिआ जेलाव दं ओंखायनो जों गोजोन गैया गोजोनाथ' बेजों रिलेटेड नङा बे समावथ' सरकारि हिसाबै जोंहा बिटिसिआनो दंमोन हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बिथाङा गावनो बहाय उइटनेस जानानै दङ बिपिएफनि जेसेबां नेता बयबो बरायदों बेनो जोंनि मोनसे आरोबाव गोजौआव दावखोलांनायनि मोनसे आरो गिदिरथार मोनसे आरोबाव आगान होननानै बुङाखै होनबा दा बै समावहाय गासैबो थिगै थागैनो दंजोबो बयबो बिराद मोजां जाबाय होन खिन्थु दिनै राजखान्थिनि सार्थआव गोहो सेलायनायनि सार्थआव बे गासैबो बाथ्राफोरखौनो जुदि नंखाय होनना बुंफिनलायोबालाय बेलाय बोरैथो जानांगौ जायो बिटिसि बा आन्दलन खालामनानै जों मोनसे बेबस्था मोननाया जोंनि थाखाय बे मोनसे देरहासार बेखौनो बेस खालामनानै जोंनि पलिटिक्सआ जाबाय दा दिनैहाय नोङो 2003आव जे एकर्डखौ खालामदों 2020आव जे एकर्डखौ खालामदों जों माब्लाबाबो बुङाखै जे 2003नि एकर्डआ गाज्रि जादों इभेन 1993आव जे एकर्ड जादों आरो सानसुमामोननि गेजेरजों बेखौबो जों मालाबाबो गाज्रि होना जोंनि नोजोराव गासिबो समान दा बिथांमोना जुदि लांजादों बा हरदों होननानै फोरमायदोंबा जोंदि लाबोफिनबाय बेखौ माथ्रखौ मानो बुजिया 16 थाखाखौ जोङो हरदोंमोन दि आं मानिबाय जे हरदोंमोन बा लांजादों खिन्थु बे डिपार्टमेन्टआथ' दिनै 16 थाखाखौ लाबोफिनबाय दा हरनोबो हायो जों लाबोनोबो हायो द्याट मिन्स मा गोहोआ जोंनाव दङ बिटिसिआ मा खारनाव थैगोन आरो दिनैनि थारिखआव जुदि बिटिसि बासाव होननानै जुदि बुंदोंबाथ' जाय मानसिफ्रा बिटिसिखौ सोरजिदोंमोन 2003आव बेनो थैगोन बेनो माने गोथैखामोन होननानै जों बुंनांगोन प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव प्रमद बर' हाटाव जे बिटिसिनि ठिकादारफोरखौ बासाय प्रमद बर' हाटाव बिटिसिनि लाइमोनफोरनो सन्थाइ होनायखौ बासाय खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ गासैखौबो बरायना लाबाय सिगांनि समनिफ्रायनो जों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ जों लाबोनानै बिथांमोननिफ्राय जों गोबां बाथ्राखौनो जों मिन्थिनो थाखाय आखायाव लादों बा बिथांमोननिफ्राय जों गोबां बाथ्रा जों मिथिना लादों नोंथांमोननो मिथिहोदों गुबुन गुबुन समाव जोङो दैदेनगिरिफोरखौ लाबोनानै बिथांमोननि जे राजखान्थियारि बिथिङाव थामहिनबा एमपि बिसायख'थिया माबायदि थासारियाव जानानै दं आरो बिथांमोना फैबाय थानाय समाव माबे बिथिंखौ लाना बिथांमोना खामानि मावलांगोन आरो बेनि अनगायैबो लाइमोनफोरा बा बिटिआर ओनसोलनि जे लाइमोनफोर बे लाइमोनफोरखौ बबे लामाजों लांनो नागिरदों बेनि सायावबो बिथांमोननिफ्राय जों गोबां बाथ्राखौनो नोंथांमोननो मिथिहोबाय आरो बेनि अनगायैबो जोङो जे फैबाय थानाय समाव जे बिटिआर गोजोन गोरोबथाया सिगांनि सम आरो दिनैसिम बेसेबांहालागै बे मावफुंनायनि लामायाव बेनि सायावबो गेदेमा बिथांमोननिफ्राय जों मिथिहोबाय थादों आरो दिनैबो जों सासे लेंहरजानाय आलासि जोंनि गेजेराव दङ बिथाङा जादों नोंथांमोना बयबो सिनायखानाय बिथां राज्य सभानि एमपि मानगोनां रोंगोरा नार्जारी आथिखालाव बिथाङा UPPL राजखान्थि हानजानि वर्किं प्रेसिडेन्ट बिथां रोंगोरा नार्जारी गिबियावनो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लियाव बरायना लाबाय खुलुमबाय जिहेतु एमपि बिसायख'थिया जानो थांगासिनो दं मा थासारियाव थामहिनबा आथिखालाव माबायदि जागासिनो दङ जिहेतु जों नुनो मोन्दों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायावबो नोंथांमोननि जे बिसायख'थि फोसावदिङाव बिथाङा बाहागो लादों माबे थांखि लानाय आरो दानिसिम माबायदि जागासिनो दं गिबियाव बड'लेण्ड बुब्लिनि गासैबो नायगिरि रायजो राजाफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनाय आरो खुलुमनाय सिबिनायखौ आं बावहरबाय बयनिसिम आंनि खुलुमनायखौ आङो बावहरबाय दिनैनि बुब्लियाव आथिखालनि जि बिसायख'थिखौ लानानै जि बारहावा बे बारहावाया जोङो गोरलैयैनो बुंनो हायो जे जोंनि एनडिएनि फारसे
बारहावाया मोजाङैनो बारगासिनो दङ इन्डिया होननानै बुङोब्ला आसामाव मोनथाम हानजाजों ज' जादों UPPL BJP आरो AGP आरो बे मोनथाम हानजाया मोनसे फर्मुलानि गेजेरजों जोङो बे बिसायख'थियाव बाहागो लादों बे जाबाय जोङो मोनसेया UPPL आ गेलेदों बे जाबाय 1 नं क'क्राझार लकसभा समस्ति आरो मोननैया जाबाय AGP आ गेलेदों बरपेटा आरो धुबरी बाखि माखासेया गासैबो BJP आ गेलेदों दा जोंनि BTC एरियायावहाय मोननै लकसभा समस्ति गोलैदों क'क्राझार आरो दरं उदालगुरि दा दरं उदालगुरिखौ जों अलरेडि UPPL निफ्राय जों BJP आव जों भटखौ होखांबाय आरो रायजोफ्रा जथेस्थ' मोजाङैनो भटखौ होलांदों दा क'क्राझार लकसभानि थाखाय जोंनि जे मोनसे बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारि बेयो मोजाङै जागासिनो दङ दा जोंना बे फोसावदिंनाय हाबाफारियाव जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो फैबाय आरो माखासे मन्थ्रिफ्राबो फैबाय थादों दा जोङो मोनथाम हानजाया लोगो नांनानै जेरावबो फोसावदिंनाय हाबाखौ खालामबाय थानाय जादों दा दिनैनि थारिखआव जुदि जों बुङो क'क्राझार लकसभा समस्तिनि जे मोनसे बिसायख'थिनि जे बारहावा बेयो खोब मोजां सोलिनानै दङ आरो जोङो गोरलैयैनो बुंनो हायो जे क'क्राझार लकसभा समस्तियाव जोंनि बिजाथि जयन्त बसुमतारिया गोरलैयैनो देरहागोन आरो बिराद मोजां भट लानानै जों देरहासार जागोन फारसेथिं जोंनि जि बाथ्रा रायजो राजाफोरनि खाथियाव जों जि बाथ्राखौ बुंदों जे आथिखालनि जि सरकार भारत सरकार आसाम सरकार BTC सरकार बे मोनथाम सरकारा BTC एरियानि गासैबो बिथिङाव गोजोन लाबोनायनि आरो बेनि जौगानायनि खामानि मावनायाव जि मोनसे सिस्टेमेटिक भाबै खामानि मावबाय थानाय जादों जे आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जि मोनसे चिफ मिनिस्टारशिप आरो जोंनि BTC आव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव फारसेथिं भारत सरकारनि जोंनि सायाव जि अननाय नरेन्द्र मोदीनि आरो नखर मन्थ्रि अमित शाहनि जि अननाय बे गासैबो एसे गोरोबलायनायनि गेजेरजों खामानि मावनायाव बिराद मोजाङै जोंनि BTC ओनसोलाव जौगानायनि खामानि मावबाय थादों आरो बेखौनो नुनानै रायजो राजाफ्रा दिनै गोजोनदों सान्थि फैबाय आरो बे गोजोननायजों लोगोसे दिनै जौगानो लुबैदों बयबो गतिके दिनैनि सरकारा जिहेतु मावबाय थादों जे जोंनि गोरिब कल्याण आसनिफोर दङ जोंनि माने इयुथफोरनि थाखाय जि मोनसे आसनि दङ जे माखासे जे पेकेज होबाय थानाय जादों जे जौगानायनि थाखाय दिनै स्पेसियेलि आइजोफोरनि थाखाय जे बिदि मोनसे आसनिफोर लानानै फोसावबाय थानाय जादों बेफोरखौ बयबो मोजां मोनदों गतिके आं सानो एबारनि बिसायख'थियाव सान्थि गोजोन आरो जौगानायनि सार्थआव जोंनि ओनसोलाव जों बयबो ज' जागोन आरो जोंनि UPPL नि बिजाथि जयन्त बसुमतारिखौ देरहाहोनायाव बयबो खामानि मावगोन बेसेबांसो भटनि फारागथियाव नोंथांमोना देरहालांनायनि चान्स दं आथिखालाव नैबे समस्तियाव जितु 9था MLA समस्ति दं क'क्राझाराव 4 चिराङाव 2 आरो बाक्सायाव 2 थ' बेवहाय गासै टटेल दङ 14 लाख माने 14 लाख 70,000 एसे बारा दा बेवहाय जुदि 80% जुदि फल जायोबा 11 to 12 माने लाख बिदि भट गोलैनो हागौ दा बेवहाय जों हिसाब खालामदों जोंनि गासै गोहोखौ ज' खालामनानै नायोबा बेवहाय BJP नि सापर्टार दङ UPPL आथ' दंखायोआनो AGP नि माखासे सापर्टारफोर दङ बेनि अनगायैबो गोबां माखासे दल संगठनफ्रा दिनैहाय जोंनि माने जयन्त बसुमतारिखौ सापर्ट खालामनो दिनै ओंखारबोदों आदिबासिनिफ्राय राजबंशीनिफ्राय बेंगलि कमिउनिटिनिफ्राय गासिबो कमिउनिटिया दिनैहाय नैबे सरकारखौ मदद होनो थाखाय ओंखारबोदों थ' मेक्सिमाम जों भट मोननायनि आसा दं जोंहा गतिके आं बुंनो हायो जोङो 7 to 8 लाख जों भट कालेक्सन खालामगोन बाखि जि दं बेखौ रानलायनानै लागोन गुबुना मिथिनो थाखाय आखायाव लागोन जों बेरेखा दोलोफोरखौ जों बुंनायखौ नुनो मोनो जे बिथांमोना बुंदों आथिखालाव गुबुन गुबुन जायगाफोराव फोसावदिं खालामो बिथांमोना फोसावदिं खालामनायाव बिथांनि जे मेन जेने एजेन्डा थामहिनबा पाब्लिकफोरनाव थांनानै बिथांनि जे स्ल'गान बे स्ल'गानखौ नोजोर होयोब्ला जों नुनो मोनो दे प्रमद बर' हाटाव BTC बासाव प्रमद बर' हाटाव जे BTC नि ठिकादारफोरखौ बासाय प्रमद बर' हाटाव BTC नि लाइमोनफोरनो थिसनथाइ होनायखौ बासाय बैफोरबायदि मोनसे स्ल'गान होनानै रायजो राजाफोरनियाव थांगासिनो दं थारैनो BTC आ खैफोदाव नामा BTC आ माबा मोनसे अल'खद जानो थांगासिनो दं नामा जायनि थाखायनो बिथांमोना बे समाव फोसावदिङाव बिथांमोननि स्ल'गान मेन स्ल'गाना बे जाना दं मा बुंगोन बे समाव बे बाथ्राखौ आंनि जि आन्डारस्टेन्डिं आंनि बुजिनायाव बेखौ जों गोरलैयैनो बुंनो हायो जे आथिखालाव जायफ्रा BTC माने BTC बासाव प्रमद बर' हाटाव बुंदों बे बाथ्राया रायजो राजानि स्ल'गान नङा BPF नि साफा सानै मानसिफोरनि स्ल'गान बियो आरो बियो BPF जों जायफ्रा कन्ट्राक्टरगिरि खालामदोंमोन
जायफ्रा माने BPF जों तालमेल खालामनानै फैसा दिहुननानै जादोंमोन बे माखासे कन्ट्राक्टरगिरिफोरनिसो बे भाषा बियो बे रायजो राजाफोरनि खोथा नङा बियो थ' गतिके माखौ लानानै दिनैहाय BTC बासाव होनना बुंदों फालाय BTC आथ' BTC दंबाय थायो BTC नि जे गोहो बिनि सोरगिदिं सिमा बे दाबो बिदिनो दङ बरन्स दिनैहाय BTC नि सिमाया बारायबायसो गफोरसिम थांगासिनो दङ आरो BTC नि सिङाव मानसिफ्रा दिनै गोजोन मोनबाय सान्थि मोनबाय BTC नि सिङाव रायजो राजाफ्रा गावनि खोथाखौ माने बुंनो थाखाय दिनै खाबु मोनबाय राजखान्थियाव दिनै बाहागो लादों दिनै खुनु बुलाय सोलाय गैया बिराद मोजां मोनसे थासारि दा दिनैहाय BTC सरकार हिसाबै प्रमद बर'आ बिथाङा दिनै 3 बोसोरनि बारा जागासिनो दङ दा बेवहाय 3 बोसोराव 1 बोसोरथ' कर'नायाव थांदों सेटिं खालामनो थाखाय एसे टाइम लादों जों बेखौ मानिगोन 2 बोसोराव जथेस्थ' दिनै खामानि मावबाय थानाय जादों भारत सरकार आसाम सरकारजों बिराद मोजां मोनसे सोमोन्दो लाखिनानै BTC बायदि काउन्सिलखौ दैदेनलांनायनि थाखाय जि मोनसे प्लेनिं एबा स्ट्रेटेजिनि गेजेरजों फैबाय थादों बेवहायथ' खुनु गोनो गोथो गैया बेखौथ' रायजोफ्रा दिनै नुगासिनो दङ दिनै माखासे आसनि लागासिनो दं सेल्फ हेल्प ग्रुपनि दिनैहाय फैसा होनायानो जा आरो जोंनि माखासे आय अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि जों माखासे बिदि आसनि एबा बिथांखि लानानै खामानि मावनाय रायजो राजाफोरनो डाइरेक्ट बेनिफिट होनायनि जे मोनसे स्ट्रेटेजि बेथ' मानो गाज्रि जानो बिनि थाखायथ' BTC आ थैया थ' BTC आ मा खारनाव थैगोन आरो दिनैनि थारिखआव जुदि BTC बासाव होननानै जुदि बुंदोंबाथ' जाय मानसिफ्रा BTC खौ सोरजिदोंमोन 2003 आव बेनो थैगोन बेनो माने गोथै खामोन होनना जों बुंनांगोनसो खारन दिनै BTR सुक्ति खालामनाया 2020 आव जि सुक्ति जादों बे सुक्तिया जाबाय 2003 नि सुक्तिनि सायाव बेस खालामनानै खालामनाय जादों बेथ' गोनो गोथो जेबो गैया थारमाने 6 दल बेबस्थानि गेजेरजों जे सुक्ति जादों बे 6 दलानो दाबो दंबाय थायो बे मोनसेबो इफाल इफाल जायाखै पावारासो बारायदों बेनि एरिया बारायदों बेनि पावारा बारायदों बेल'सो दा गतिके दिनैहाय प्रमद बर'खौ होखारनायनि बाथ्रा बुंदों बे जाबाय राजनितिनि मोनसे भाषा बिथांमोना 15 बोसोर रायजोनि अननाय लानानै खामानि मावबाय माने मोनसे मोनसे निर्बासित सरकार जायखौ जों बुङो सायख'जानाय सरकार हिसाबै 15 बोसोर बिथांमोना रायजोनि अननाय लाबाय 15 बोसोराव दिनै रायजोफ्रा बिथांमोनखौ आंगायदों खारना मा बेथ' रायजोफोरनि दाय नङा बेथ' जोंनि UPPL नि दाय नङा दिनै 15 बोसोराव बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा जोगारबाय बेथ' गावसोरनि कर्म फलसो बेखौ सोरनिबा सायाव दाय होनानै लाब गैया दा जोंनि प्रमद बर'आ खामानि मावदों बेखौ बिथांमोना मेगन साबाय जे माखासे आसनि लाना जों जेरै खामानि मावबाय थादों जों बयबो जाथि जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे बिसास फैबाय दिनै दे जोङो बर' आदिबासि राजबंसि गासिबो जाथि जनगोष्ठीया बे ओनसोलाव जों थानो हानाय मोनसे परिबेस फैबाय बेखौ बयबो दिनै गनायथिबाय खिन्थु BPN नि 15 बोसोरावथ' बे माने नांलायनानै दंबाय थायोमोन जे दिनैहाय बयबो जाथि जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे माने सन्देह बे जिनिसा दंबाय थायोमोन आरो बेखौ गोरोबहोनो हायाखै बिथांमोना दिनै जोंनि समावहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनैहाय बेवहाय मोननै हानजा लोगो नांनानै सरकारखौ जों दाबाय थादों बेवहाय BJP दं UPPL दङ बिराद मोजां मोनसे तालमेल खालामनायनि गेजेरजों दिनै सरकारखौ सालायबाय थानाय जादों बेवहायथ' बर'हाबो गोबां EM दङ बर'आबो गोबां EM दं दिनैथ' बर'जों अबर'जों ज' लोगो लांनानै बिराद मोजां मोनसे सासन सोलिगासिनो दं थ' बेवहायथ' आरो बेवहाय आरो गिनांगौनि मा बाथ्रा दं आरो सफार बर'नि थाखाय बिथांमोना जुदि बुंनो नागिरदोंबा बर' जाथिया धंस जासिगोन बा बर' माने BTC जे मोनसे जों मोनखानाय बे गोमालांसिगोन बिदि साननायाथ' बे अमुलुग बियो बिथांमोना माने बाथ्राखौनो बुजियाखै BTC नि गोहो BTC खौ बोरै लांनो बिनि डिजाइनानो गैया ओंखायनो बिथांमोना हयथ' गोनो गोथो जादों आरो बेखौ लानानै जों खर'बो सायाखै जोंना डिजाइना एखेबारे स्पष्ट जे फैबाय थानाय समावहाय BTR ओनसोलाव जों सान्थिखौ मोनबाय भारत सरकार आसाम सरकारनि जों दा अननाय दङ बे अननायखौनो खाबु लानानै जोङो 35 लाख जनसाधारणखौ ज' लांनानै जोंनि समाजखौ जों गोग्गो समाज दानायानो जोंनि थांखि जिहेतु बेजों लोगोसे बिथांमोना बुङो जे मोन 16टा जिखिनि डिपार्टमेन्टखौ नोंथांमोना बा BTC निफ्राय स्टेटनो हरबाय नामा DC नो होबाय होननानै बाथ्रा बुङो थारैनो हरमारदों नामा बियो बेथ' मोनसे खोथाखौ आङो फोरमायनो लुबैदों जे बिथांमोना बुंदों जे 16टा डिपार्टमेन्टखौ हरबाय गोहोखौ फाथायहरजोब्बाय दैथायहरजोब्बाय बिदि बुंदों आरो बे जाबाय जोंनि BTC सामलायनायनि थासारिखौ जों एसे थिग खालामनायनिसो मोनसे डिसिसनमोन दा बिथांमोना जुदि लांजादों बा हरदों होननानै फोरमायदोंबा जोंदि लाबोफिनबाय बेखौ माथ्राखौ मानो बुजियाखै 16टाखौ जोङो हरदोंमोन दि आं मानिबाय जे हरदोंमोन बा लांजादोंमोन खिन्थु बे डिपार्टमेन्टआथ' दिनै 16टाखौ लाबोफिनबाय नङा दा हरनोबो हायो जों लाबोनोबो हायो द्याट मिन्स मा गोहोआ जोंनाव दङ
बेथ' जोंनि BTCनि गोहोसो ना बे जोंनि डिजाइनसो बियो जोङो मा राहा लायोबा BTCनि सासनखौ जों जाहाथे मोजां खालामनो हायो बे मोनसे डिजाइनसो बियो बै समाव मोनसे थासारि दंमोन बिथांमोना 15 बोसोर सासन खालामदों बेवहाय नोङो माने डिस्ट्रिक्ट सेन्टार आरो BTC सेक्रेटारियेट बेहाय जि मोनसे सोमोन्दो दंमोन आरो माने DCनि गेजेरजों जिखिनि जोङो बिसोरनिफ्राय जि सार्भिस लानांगौमोन बे जिनिसा खुनु दिन मोजां जाबोआखै खेलिमेलि जाबाय थादों खुनु डिसिप्लिन गैयामोन दा बे सासनाव जों डिसिप्लिन लाबोनो थाखायसो जोङो नैबे साननैसोनि थाखाय बे 16टा डिपार्टमेन्टखौ DCनो जों नायनो हरदों आरो जेलानाखि कमप्लिट जाबाय जोंनि टारगेटआ जों लाबोफिनबाय बेथ' जोंनिसो खोथा बियो खारन बेवहाय नटिफिकेसनानो प्रिन्सिपाल सेक्रेटारियासो होदों प्रिन्सिपाल सेक्रेटारियालि सोरनि बेथ' जोंनि BTCनिसो सासे अफिसार दा गतिके बेवहाय पलिटिकेल डिसिसना जि जायो बेखौनो बे केरि आउट खालामगोन दा गतिके बे बाथ्राखौ बिथांमोना बुजियाखै न' डाउट आं सानो बिथांमोना बुजियो नाथाय बेखौ पलिटिकेलि मानसिफोरखौ एसे माने मिसलिड खालामनो थाखाय एसे लामा आन्दायहोनो थाखाय बे बाथ्राखौ बुंबाय थानाय जादों आरो बेजों जेबो जानाय नङा आरो दिनै जोंथ' बेखौ लाबोबाय बेनि सायाव रायलायनांगौ जेबो दं होननानै आं साना नोंथांनिफ्राय मिथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु बेरेखा दोलोआ स्पेसियेलि हाग्रामा महिलारि बिथांमोना जेब्ला नोंथांमोना पावाराव फैदोंमोन थामहिनबा 2022 मायथाइयाव जेब्ला पावाराव फैदोंमोन अब्ला बै समनिफ्रायनो लानानै जे बिथांमोना मोनसे बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोनो जे BTCआ जों लाबोनायसो दे होननानै बाथ्रा बुङो बा BTCआ बिथांमोना लाबोनाय होननानै बाथ्रा बुङो रायजो राजाफोरा बिहोमा गैया नामा एबसुआ बिहोमा गैया नामा दे गुबुन गुबुन संगठनफोरा बिथांमोननो थामहिनबा BTCआ बिथांमोना क्लेम खालामो जे BPFआ क्लेम खालामो जों लाबोनायसो दे होननानै रायजो राजाफोरा बिहोमा गैया नामा नोंथांमोना बिहोमा गैया नामा मा बुङो बे समाव आं सानो बे टटेलि रं बे गोरोन्थि बाथ्रा आरो बियो खोब समाव बे अहंकारिनिसो मोनसे राव खारन प्रथम खोथाखौ जुदि जों साननानै नायो जे हाग्रामा महिलारिया मा होननानै आन्दलन खालामदोंमोन दिनै बर'आ मोनसे सुक्ति खालामबाय आरो आंनि नोजोराव मोनथामबो सुक्तिया बर'निनो मोनफा मोनफा स्टेपिं स्टन पार्ट आरो जों बेखौ गासिबो माने सुक्तियानो मोनफा मोनफा गोहो दङ आरो मोनफा मोनफा जोंनि गोजान लामा थाबायनायनि मोनफा आगान बियो दा बिनि सायाव बबेबा सुक्तिया गाज्रि बबेबा सुक्तिया मोजां आं लाबोनायासो मोजां बेथ' दैदेनगिरिनि सिन्था जानो हाया बे दैदेनगिरिनि खुनु सिन्थायानो जानो हाया बे आरो आं सानो ओंखायनो बे बाथ्राफ्रा बिसोर कारेक्सन खालामनांगौनि प्रयजन दं बेखौ खालामनांगोन आरो दिनैहाय जों बेखौ माने बुजिलायनानै जे बेखौ जोङो बोरैहाय माने आथालफा जों बोरै दावगालांनो हायो बेखौसो जों दा खामानि मावनांगौ दा पलिटिक्सआ आलदा मेटार BTC बा आन्दलन खालामनानै जों मोनसे बेबस्था मोननाया जोंनि थाखाय बे मोनसे देरहासारनाय बेखौनो बेस खालामनानै जोंनि पलिटिक्सआ दा जाबाय दा दिनैहाय नोङो 2003आव जे एकर्डखौ खालामदों 2020आव जे एकर्डखौ खालामदों जों माब्लाबाबो बुङाखै जे 2003नि एकर्डआ गाज्रि जादों होननानै इभेन 1993आव जे एकर्ड जादों आदा सानसुमामोननि गेजेरजों बेखौबो जों मालाबाबो गाज्रि होनाखै जोंनि नोजोराव गासिबो समान खालि बहाय अबा जोंखौ मोनबावनांगौमोन बेखौ मोनाखै दा जोंनि 2020आवबो गासिबो मोनजोबदों जों बुङाखै बे मोनसे समनि थासारि समनि बिथोन जे नैबे लेभेलाव हयथ' जोङो बेखौ खालामामोनबा जोंनि एन्टायार बर' समाजाव जोंनि जे आन्दलन बे आन्दलनानो गुबुन मोनसे महर लानोबो हागौमोन दा बेखौ जोङो मोनसे पजिटिभ सिन्थाजों जों लांनाया प्रयजन दङ दा जोंनि आखायाव BTC फैबाय बेखौ बेस खालामनानै राजनिति खालाम नोंबो खालाम आंबो खालामगोन बयबो खालामगोन गणतान्त्रिक भाबै जों दिनै बाहागो लागोन दा पलिटिकेलि जों बेखौ डेभेलप खालामलांबाय थाबानो जाबाय जों बहाय आरो नों उमुगा जायाखै होननायथ' बेहाय जुक्ति गैया दा 2020नि जे एकर्ड बे एकर्डआ माने सोरबाया प्रमट खालामदों सोरबा गबिन्दआ खालामदों सोरबा रन्जन दैमारिया खालामदों बिनि बाथ्रा नङा बे एन्टायार जाथियानो बय इनभल्भ आरो आन्दलनाव जाय राजा लामायाव थांदों राजा लामायाव थांग्राफ्राबो एखे मर्यादा मोननांगोन सोरबा न'खराव थानानै सोरबा सासे आन्दलनकारि सेंग्रानो जुदि बियो दै गिलासै होदोंबाबो बेबो एखे मर्यादाखौ मोननांगोन दा नेताफ्रा बे बाथ्राफोरखौ जुदि बुजियाबा बोरै जानो गासिबो रायजो राजाफोरनि मददजोंथ' सुक्ति जायाखै होनबा गासैबो रायजो राजाफोरनि मदद लानानैसो दिनैहाय BTCआव दिनै इलेक्सन गेलेबाय थादों दा आं सोर हाग्रामा महिलारिया सोर प्रमद बर'आ सोर बेहायथ' नोङो BTCखौ बेस खालामनानै दिनै राजनिति खालामगासिनो गैया होनबा दा बेवहाय आरो नों हमथाबबाय थानानै माने जे उमुग लाबोनाया जोंसो लाबोदों बेथ' माने फंसे रावै जुदि बुंनानै थाङोबा बे टटेल राजखान्थि बाथ्राखौनो बे बुजियाखै आरो
गावनि जे दैदेनगिरिनि जि गुन बेखौनो बियो लाखिनो रोङाखै खारन बहाय हाजार हाजार मानसिफ्रा जिउ बावनानै बिटिसि एकर्डखौ सापर्ट खालामो हाजार हाजार मानसिफ्रा जिउ बावनानै दिनै 2020नि एकर्डआव दिनै बाहागो लाबोदों होमबा बे दिनै माने जि बाथ्राखौ बुंनो नागिरदों जे 2003नि जे बिटिसि एकर्ड बेखौ अकल बिएलटिआल' खालामदों थारमाने गाव हारसिंसो खालामदों रायजो राजा बहाय मदद गैला देट मिन्स मा बे रायजो राजाफोरखौ बियो खुनुदिन मर्यादा होआखै थारमाने आन्दलनखौनो गावनि थाखायल' खालामदों रायजोनि थाखायनो खालामाखै गतिके बेखौ हमथाबबाय थादों राजनितिखौथ' बे बिदि नङा दिनै जों बेखौ बुजिनांगोन जे बिटिसिखौ जों बर'फ्रा आन्दलन खालामदों लिडारशिपखौथ' बर'फ्रा लादों खिन्थु बास्तब घटनाया मा बिटिसिआव दिनै 35 लाख जनसाधारन दं 35 लाखनि गेजेरावथ' नोङो ट्राइबेलफ्रा बेसेबां दङ बेनि हिसाबखौथ' बयबो मिथिगौ दिनै बेहाय गोबां जाति जनगोष्ठी दङ बिसोरखौ गारनानै नों बर'खौल' रायजो सालायगोन नामा बबे मेकानिजमाव गोलैगोन बेलाय दिनैहाय 40टा समष्टि बिटिसिआव 40टा समष्टिनि गेजेरावहाय दिनैहाय 30टा एसटि मोनबा जोङो राननानै होदों जेनेरेलनि थाखाय माखासे नन रिजार्भ बिदि जों राननानै होदों बिसोरबोथ' गेलेगोन दा पलिटिकेलि जेराव मानसिफ्रा बाहागो लाबाय बेखौबो लानो हो बेवहाय मोजां मोनसे सासन बेबस्थाखौ नों लाबोनानै हो जायखिजाया मोजांल' जाथों मेन्टेलिटिया बिदि जानांगौ खिन्थु बेवहाय सब समाय आंसो लाबोदों आंनो मोनबाय थानांगौ बे बाथ्रायाथ' माने सानथावि बाथ्रा गतिके बे बाथ्राखौ बिथांमोना बुंनो नाङा समाजाव बियो मोनसे अहंकारसो सृष्टि खालामगोन आरो आं सानो बे बाथ्राखौ बयबो बुजिलायनानै जाय जि आन्दलन खालामबोदों बयखौबो जों समान नोजोरजों नायनांगोन जों मर्यादाबो होनांगोन माबा मोनसे आन्दलनाव खहा जानायफोरखौ जुदि जों सुफुंलायनो हायाखैबा बेखौ सुफुंनायनि थाखायसो जोङो बयबो सिन्थाखौ खालामलायनांगौ 93आव जि खहा जाबाय बेखौ सुफुंनो थाखाय जोङो खामानि मावनांगौ 2003आव जि खहा जाबाय बेखौ जोङो 2020आव जों सुफुंफैबाय बेहायबो माखासे सुख'बावनांगौ दङ बेखौ नों पलिटिकेलि खामानि मावनानै बोरैहाय नों फोजौलांनो हायो जौगाहोलांनो हायो बे बाथ्राखौसो साननानै जों दिनै खामानि मावनांगौ प्रयोजन दं गतिके आंनि आपिल जे जोंनि बर'नि दैदेनगिरि नोंथांमोना रावबो रायजो राजाफ्राबो बुङाखै जे उमुगनि एकर्डआसो मोजां उमुगनि एकर्डआसो गाज्रि बिदि बुङाखै बुंनायनिबो बाथ्रा गैया जि एकर्ड खालामदों बयनिबो थाखाय मोजां जों बेखौ पजिटिभलि बोरै साबसिननिफ्राय हामसिन खालामनानै जोंनि बायदि जों खालामनानै लाना थांनो हायो बेखौ नोजोर होनानैसो जों बयबो खामानिखौ मावनांगौ नोजोर होयोब्ला बिएसि एकर्ड बिटिसि एकर्ड आरो बिटिआर एकर्ड सावरायनायनि आयदाया बा राजखान्थियारि बिथिंजों बांसिन सावरायनायनि आयदाया बिटिआर एकर्ड जादों आरो बेखौ लानानैनो बुंनो नागिरो सम बे एकर्डआ जेबो खामानि जायाखै आरो बे खोमसियाव खालामनाय मोनसे एकर्ड होननानै बुंनो नागिरो गोरोन्थि एकर्ड होननानै बुंनो नागिरो मा बुंनो नागिरो बे जाबाय कमप्रिहेन्सिभ मोनसे मा होनो बेखौ गनायलायनानै एकर्ड खालामनाय मोनसे एकर्ड बियो सोरखौबा दोननानै सोरखौबा नासयनानै एकर्ड नङा बियो आन्दलनखौ सोर खालामदों एबसुआबो खालामदों बर' रायजोफोर खालामदों आखायाव अस्त्र लानानै एनडिएफबिआबो मावदों फारसेथिं आरो बिटिसिनि बाहेरायाव थानाय जायफोर संगठनफोर दं बाहेरानि बर'फोरनि माने माखासे पलिटिकेल राइट ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्टनि थाखाय बिथांमोना आवाज होबाय थादों बेथ' जोंनि दाबि दा बे दाबिफोरखौ सुफुंनांगौनि बेलायाव जाय संगठनफ्रा आन्दलन खालामदों गासैजोंबो सावरायलायनानै वान्स फर अल मोनसे सलुसनाव लाबोनायनि मोनसे कमप्रिहेन्सिभ पलिसि बियो आरो बे हिसाबै बयबो बहाय बाहागो लादों बहायथ' सोरबा माने मेगन मेसेबनानै सहि खालामदों बेथ' आं साननोनो हाया आरो आं सानो बिदिबो नङा मानसिफ्रा खोथाखौ बुजिया माने अनेक समाव अनेक खोथाफ्रा मिस इन्टारप्रिटेसन जायो हयथ' बे बाथ्राखौ बयबो बिदिजोंनो बेखौनो लानानै हयथ' सोरबाया आरो पलिटिकेल बय राजखान्थिनि मोनसे आवाज हिसाबै रायजो राजाफोरखौ मोनसे मिसलिड खालामनो थाखायथ' नाजानायबो जागोन गतिके आं सानो बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा मोजाङै बुजियो दिनैनि तारिखआव 2020नि एकर्डनि गेजेरजों जोंनि समाजावदि सान्थि फैबाय बेखौ गनाया नामा प्रथम खोथा बेखौ गनायोबाथ' सुक्तिखौ नों गनायनांगोन आरो मोनसे बाथ्राखौ नायदो नों सुक्ति जानाय लोगो लोगो बर'नि बबे आफादा जोंनो नाङा होना बे समावथ' सरकारि हिसाबै जोंहा बिटिसिआनो दंमोन हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननानै बिथाङा गावनो बहाय उइटनेस जानानै दङ बिपिएफनि जेसेबां नेता बयबो बरायदों बेनो जोंनि मोनसे आरोबाव गोजौआव दावखोलांनाय मोनसे आरो गिदिरथार मोनसे आरोबाव आगान होननानै बुङाखै होनबा बुंदों दा बै समावहाय गासैबो थिगै थागैनो दंजोबो बयबो बिराद मोजां जाबाय होनदों खिन्थु दिनै राजखान्थिनि सार्थ'आव गोहो सेलायनायनि सार्थ'आव
बे गासै बाथ्राफोरखौनो जुदि नंखाय होनना बुंफिनलायोबालाय बेलाय बोरैथो जानांगौ जाखो खोथायाथ' खोब दुखुनांथाव जागोन बेबायदिबा आरो नेताफोरनि राजखान्थि दैदेनगिरिफोरनि बाथ्राफ्रा बे जानो नाङा जे नोङो मोनसे पावार मोनफिननांगौनि सार्थआव नों गोदो खामानि मावबोनायफोरखौ माने सोरनाबा जादों सोरनाबा जाया बेबायदि बुंलायनोसो नों भट आदाय खालामनो नागिरनाय बेथ' मा धोरोमनि माने मा रोखोमनि बेलाय राजनिति बेलाय आं बेखौ खुनुदिन गनाया आरो आं बिदि सानाबो गतिके आङो सानो जे फैबाय थानाय समावहाय जोंनि राजखान्थिया गुन गोनां मोनसे राजनिति जागोन आरो दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPL हान्जाया जे मोनसे नेशनेल पार्टी BJPजों लोगो जानानै जों जेरैबायदि मोनसे स्टेप लादों BTC आव सान्थि गायसननानै BTC एकर्डफोरखौ जे मोजाङै मावफुंलांनायनि मोनसे बाय एजेन्डा लादों बे एजेन्डाया मोजाङैनो जाफुंसारलांगोन आरो बेवहाय आंनियासो मोजां आंनि सोरनियाबा गाज्रि बे गासै बाथ्राखौ ज्राब गारनानै जायफ्रा दिनै बिरोधियाव दङ बिथांमोनाबो पजिटिभलि मोनसे पलिटिक्सखौ खालामथों आरो मोजाङै जुदि खालामा रायजोफ्रा अनगोन दा गतिके सोरखौबा माने एकर्डखौबो लानानै बिदि मोनसे समाल'सना खालामनायनि चेप्टार बेखौ क्ल'ज खालामनांगौ आरो मोजां मोनसे पजिटिभलि बाथ्राफोरखौ सावरायनानै मोजां पलिटिक्स खालामलांनायनि एजेन्डाजों जाहाथे आवगायलाङो आं बेखौसो खावलायगोन BTR एकर्डनि जे दफा मावफुंनायनि थासारिया माबायदि जाना दं आं सानो दासिम BTR एकर्डनि जि दफाफोर बियो 70% कमप्लिट आरो जों माखासे दफाफोरखौ जेरैबायदि जोङो मोन्दों बियो गोरलैयैनो जाफुंसारबाय जोंनियाव मस्ट चेलेन्जआ जाबाय मा जोंनो सिमा बारायनाय बे एकर्डआव आरो खारन बे एकर्डआव मोननै जिनिसा मेइन मोनसेया जाबाय अगमेन्टेसन अफ इट्स पावार एन्ड फांसनिं एन्ड स्ट्रिमलाइनिं मोनसेया जाबाय अगमेन्टेसन अफ इट्स एरिया आरो बेसिक जिनिसा बे मोननैयानोखा दा बेवहाय जुदि जों नायो एरिया बारायनायनि जि बाथ्रा जे स्टेप लानांगौ दंमोन कमिसन दानानै बारायनायनि बाथ्रा दंमोन बे दिनैहाय रिजाल्टखौ जों मोनबाय आप टु 5% जों मोनबाय बेबो बिराद मोनसे चेलेन्जखा बेखौ स्ट्रेटेजिकेलि जों लांबाय थानाय जादों दा बेवहायबो मानसिफ्रा जानला मोनला खोथाफोरखौ बुंबाय जिनाखि जोंनाव रिएक्सना बारा जायो बेखौथ' नेताफ्रा गावसोरनो बुजिनांगौ बेखौ लानानै मा राजनिति खालामनांगौ दंफालाय बयनाबो एजेन्डा सेम जे जोंना एरिया बारायनांगौ जे 1993 एकर्डआव जों मोनाखसै थिग 2003नि जि बिल्टिं एकर्ड बेयावबो जों मोनाखसै 5% बेबो थिग खिन्थु 2020 एकर्डनि गेजेरजों दि दावखोलांनायनि जे मोनसे लामा जों मोनबाय बेखौ मानो गनाया बेखौ आननेसेसारि जोंनि गेजेराव केवटिक मोनसे सिटुएसन लाबोनानै जों मानो बेखौ बन्द खालामनो नाजादों बे खोथाखौथ' जों बुजिनांगोन दा गतिके जोंनि बे अगमेन्टेसन अफ इट्स एरिया जेखौ जों बुंनाय जादों बे एरियानि खामानिया जागासिनो दङ आरो नैबे इलेक्सन जोबखांनायनि उनाव भारतआव नरेन्द्र मदिनि दैदेननायाव गोदान सरकार फैनाय लोगो लोगोनो जे कनस्टिटिउसनेलि मोननैसो एमेन्डमेन्ट दङ बेखौ कमप्लिट खालामनाय जागोन अब्लानो नैबे एकर्डआव मेइन माखासे जिनिसफ्रा कमप्लिट जागोन माखासेयाथ' डेभेलपमेन्टेल मेटार बेथ' कन्टिनिउवास प्रसेस बेवहाय नोङो सुक्तियाव दं गैया जों बे खोथा गैया दिनैहाय जोङो गोबां माखासे डेभेलपमेन्टेल पेकेजफ्रा सुक्तियाव गैया अट'मेटिकेलि जादों जों जायखौ दाबिबोदोंमोन दिनै सरकारानो माखासे ओरैनो गायसनगासिनो दङ नङा होमबा दा गतिके माखासे डेभेलपमेन्टेल पेकेजआ बे टाइमाव फैबाय थागोन बेखौ लानानै एसेबां रायलायनांगौ जेबो गैया खालि नोंनि बे सामलायनायनि सायाव निर्भर जागोन आरो बिनि थाखाय जोंनो नांगौ मोनसे लबि बिनि थाखाय नांगौ जोंनो BTCनिफ्राय स्टेट आरो सेन्ट्रेलनि मोजां रिलेसनशिप बेखौथ' राजनिति खालामग्राफोर बुजिनांगौ गतिके जोंनि आथिखालनि जे मोनसे थासारि बेवहाय BTC स्टेट गभर्नमेन्ट आरो भारत सरकार बिराद मोजां मोनसे सोमोन्दो दङ आरो बे सोमोन्दोआनो जोंखौ नैबे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव जोङो 100% इमप्लिमेन्ट खालामनायनि मोनसे स्कपखौ जोंनो होगोन आरो बेखौनो जों लानो थांगासिनो दं जों नुनो मोन्दों थामहिनबा जोङो राजखान्थियारि बिथिङाव जों जुदि नोजोर होयोब्ला नैबे एकर्डखौ जिहेतु BTR एकर्ड जाबाय दा बे गोजोन गोरोबथाखौ गोजोन नङा होननानै बुंदों आरो बेखौ लानानै बाथ्रा बुंनायनि गुबै जाहोना जादों मा जाय NDBफोर बिथांमोना रन्जन दैमारिनिफ्राय लानानै गुबुन गुबुन जे दैदेनगिरिफोर बिथांमोना जेलाव दं बिथांमोनखौ बख'नो हायाखै जायखौ लानानै BTR एकर्डखौ बे एकर्डआ बिथांमोननि बा गोजोन गोरोबथा बे जायाखै गोजोन माब्ला जागोन जेब्ला बिथांमोना गगोन होननानै बुंदों थारैनो बेवहाय माबायदि थासारियाव दं बेखौ ओरैनो इमसनेलि जोङो बाथ्राखौ साननानै बुंलाबायबाबो जानाय नङा जों बेखौ एसे सिस्टेमेटिक भाबै बुजिनांगोन खारन बिराद खस्थ'नि गेजेरजों जोंनि दानि जे एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों जोंनि आन्दलनखौ जों मोनसे
मर्यादा गोनां मोनसे फिनिशिंआव फैदों एनडिएफबिनि जि संग्राम बिएलटिनि जि संग्राम एबसुनि जि संग्राम बेखौ जों मोनसे सलुसननि गेजेरजों मोनसे फिनिशिंआव लाबोनो हादों दा बेखौ गोजोन जागोन जायाथ' बे नों गाव गावबागावनि सायावसो जुदि नों बेखौ मोजां जाबाय जों मोजाङै लांनांसिगौ होननानै सानोबा गोजोन जागोन जुदि नोङो सानोबा बेजों जेबो जायाखै बेजों ओरै जाबाय होनोबा बे बेक्तिगत सिन्ता जागोन बे डिसिजना जाबाय अभारअल बर' रायजो राजाफोरनि सार्थखौ खालामनाय सोरबा पार्टिकुलार एबसुनि नङा सोरबा पार्टिकुलार एनडिएफबिनि नङा सोरबा पार्टिकुलार अर्गानाइजेसननि नङा बेयो एस ए हल बर' जातिनि थांनाय थैनाय सरकारनि आथिखालनि थासारि भबिष्यतखौ लाजोबनानैसो मोनसे कमप्रेहेनसिभ मोनसे पलिसिनि गेजेरजों जोङो बे एकर्डखौ खालामनाय जादों दा बिनि इमप्लिमेन्टेसननि बेलायाव उन सिगां थागोन दा जोंनिया पार्ट मोननै दंबाय डेम'क्रेटिक आरो आनडेम'क्रेटिक दा एनडिएफबिआ जाबाय मोनसे हाथियार लानानै जुद्ध खालामग्रा बा आन्दलन खालामग्रा मोनसे आफाद बियो दा बेहायबो जिबायदि मोनसे अबस्था फैबायमोन जे मोननै मोनथाम गावस्रालांबायमोन बेथ' बास्तब जों बयबो नुदों आरो गावस्रायोबा मा जायो बेखौबो जों नुदों खिन्थु जेला एकर्ड जायो गासिबो फेक्सनखौ बेवहाय ज' खालामनाय जादों बयखौबो मर्यादा होनाय जादों बेखौ जों पजिटिभलिसो जों लानो रोंनांगौ दा बेवहाय सोरबा केडारनि केसा दाबो दं ओंखायनो जों गोजोन गैया सोरबा माने एनडिएफबिआ जेलाव दं ओंखायनो जों गोजोन गैया गोजोनाथ' बेजों रिलेटेड नङा बेथ' मोनसे फिसा पार्ट मानसिफ्रा बेखौ आरो भुल बुजिबावनो हागौ आं होननो नागिराखै जे रन्जन दैमारिया गनो नाङा आं होननो नागिराखै जे जों एनडिएफबिफ्रा गजोबनाङा आं होननो नागिराखै दा बेवहाय मोनसे जिनिस थायो गिदिर बुस्थुखौ मोननो थाखाय एखमबा फिसा फिसा बुस्थुखौ जों एसे नायख्लेंनांगौ जाना फैयो बेखौथ' बुजिनायनिसो बाथ्रा बियो दा जातिनि थाखाय जों मोनसे गिदिर मोनसे बुस्थु मोननो थांबाय माखासेया फिसा एजेन्डाफ्रा एसे साबसाइड जालांबाय खिन्थु बिनि ओंथिया बे नङा जे जों नैबेखौ गारथारनाय गिदिरखौ मोनखांनायनि उनावहाय नैबे फिसा एजेन्डाखौबो जों लासैनो फोजोबलांनायनि मोनसे स्ट्रेटेजिया जोंनि गेजेराव दं दा दिनै एनडिएफबिनि रिहेबिलिटेसननि बाथ्रा बेबो सिस्टेमेटिक फैबाय थादों जेलाव दिहुननायनि बाथ्रा बेबो सिस्टेमेटिक फैबाय थादों बेथ' टाइमनिसो खोथा बियो आरो जेलाव नोङो आयेननि खोथा दं आयेनखौ बारहोनानैथ' नोंबो सोलिनो हाया आंबो सोलिनो हाया देशआ मोनसे आयेननि गेजेरजों सोलिगासिनो दङ दा बेखौ नोङो ओरैनो सा बुंलाबायबाबो जानाय नङा आंनि बुजिनायाव आरो ओंखायनो आं सानो फैबाय थानाय समावहाय आं सानो नैबे एनडिएफबिनि बे जेलनिफ्राय गनाय गैयैनि बाथ्रा बेखौ लानानैबो डिसकासना सोलिगासिनो दं गभर्नमेन्टजों आन्दलनकारिजों बेयो मोनसे टाइमनि गेजेरजों बियो जाहैगोन आरो बेखौ लानानै जोंनि गेजेराव दाय हमलायनाया थिग जानाय नङा आं बयखौबो खावलायगोन आरो दिनै जुदि जों मोजाङै बुजिनो नागिरोबा दिनै बुंबाय थादों रन्जन दैमारिया गवाखै होमबासो गोजोन जागोन होननानै खिन्थु रन्जन दैमारिनि बिथाङा जेलाव थानानै मा साननानै दं बेखौथ' रावबो सोंहैयाखै जायफ्रा दिनै रन्जन दैमारिनि नामै बाहेरायाव खोथा बुंबाय थादों दिनैसिमबोथ' रन्जन दैमारिया बुङाखै आं सुखि नङा होननानै बुंदों नामा रन्जन दैमारियाथ' गावनि रेसपन्सिबिलिटि दायथ'खौ लानानै दं बियो गावनि रेसपन्सिबिलिटि दायथ'खौ जातिनि प्रति बिनि दायबद्धताखौ लानानै बे दंबाय थायो जे दिनैहाय जातिनि सार्थआवनो बे जेल जानानै दंबाय थायो बेथ' बिराद गिदिर सनमान बियो आंथ' सनमानसो होयो बेखौ जेल जानांबाय थानांगौ आं बेखौ साना गहोनांगौनि थाखाय बेखौ बख'नायनि जे मेकानिजम बेहाय जों बोरैहाय जोंखौ नाजाबाय थादों खिन्थु जोङो बिथांनि गोसोखौबोथ' जों नायनांगोन जायफ्रा दिनै बाहेरायाव थाना बुंबाय थानाय जादों बिथाङा मा बुंदों दिनै मा साननानै दङ बेथ' मालाबाबो बुङाखै जे आं गबासो माने गासिबो जिनिसा सान्ति जागोन होननानै बेथ' गावनि बाथ्राखौ मालाबाबो साननानै लायाखै बियो रायजोनि खोथा सानबाय थादों बियो आंनि बुजिनायाव बे गतिके गोजोना 100% फैबाय आरो सोरबा जुदि गोजोन मोनाखै होननानै बुंदोंब्ला बेयो पियरलि मोनसे सोरजोंबा एसे मिसगाइडेड जादों आं बिदिसो बुंनो नागिरगोन आरो खिन्थु जोङो एस ए हल बयबो एनडिएफबिनि फेक्सननि जाय नेताफ्रा दिनैहाय जेलाव दङ जायफ्रा दिनैहाय रिहेबिलिटेसन मोनजोबाखै जायफोरनि थाखाय जोंहा दिनै खामानि मावनांगौ दङ बेनि थाखाय सरकारा मोनसे बिबान दङ बेखौ सरकारा दिनै मावबाय थानाय जादों खिन्थु मोनसे खोथाखौ आं आरो बुंबावनो लुबैदों दा दिनैनि थारिखआव आन्दलना धरिलक एनडिएफबि जाना मोनसे मावदों बिएलटि जानानै मोनसे मावदों एबसु जानानै मोनसे मावदों दा एबसुआथ' बिराद लाख दङ रायजो राजाफ्रा बाहागो लाजोबदों जोंथ' गोरलैयै बुंबाय थादों आन्दलना बेनिफिटनि थाखाय बेक्तिगत बेनिफिटनि थाखाय रिहेबिलिटेसन लानो थाखाय जों आन्दलनखौ खालामाखै जोंथ' समायखिरा लादों एबसुआ दिनै एबसुनि नेता कर्मि जोंनि एबसुनि मावथिफ्रा दिनै रिहेबिलिटेसन बिदों नामा जे जोंनो 2 लाख 3 लाख थाखा नांगौ होननानै जोंथ' बियाखै एसे हल जि मोनदों बेनोसै
राजनीतिक बेबस्थाजों जिखिनि जों जोथोन लाना थानांगौ बेनोसै दा गतिके आन्दलना जुदि जाथ'नि सार्थआवबा आन्दलना जुदि जोंनि बर'फोरखौ जौगानायनि सार्थआवबा मा मोन्दों मा मोनाखै बेक्तिगत भाबै सरकारनिफ्राय अनुदान मोननांगौ मोना बेथ' एजेन्डानो जानो नाङा होबा होबाय होआबा गैया खिन्थु आङो सिस्टेमनि गेजेरजों खामानि मावलांगोन बाथ्राफ्रा बिदिसो जानांगौ आं बेखिनिखौ एसे खुला खुलि आं बुंनो लुबैयो एखनबा आं दुखु मोनो जे आन्दलननि बिनिमयाव जों ओरै मोनाखिसै जों ओरै मोनाखिसै जों ओरै मोनाखिसै आरो दा आन्दलना जोब्बाय गणतान्त्रिक प्रक्रियाजों दिनै राजखान्थि हान्जा दाबाय आइदार BPF अर UPPL नों खामानि माव UPPLनियाव थाबाबो नोंनो नोंनि सृष्टि जानाय जे मोनसे सेटआप बहाय नों खामानि मावनो सुबिदा मोनगोन BPFजों थायो ना सोरजों थायो इट इज आप टु इउ गतिके बे बाथ्राखौ जों बुजिलायनानै दिनै बर' जाथियाव जाथि दानायनि खामानियावसो जों बयबो बाहागो लानांगौ होननानै आं सानो मिथिनो थाखाय आखायाव लागोन जे रन्जन दैमारिनि जे बिनानाव बिथां अन्जलि दैमारि जों बिथांखौ नुनो मोनो जे सम जोङो सिगांनि समाव जुदि नायोब्ला जेब्ला BPFआ सोरखार गठन खालामदों थामहिनबा खुंथाय गोहोआव थादोंमोन बै समाव बिथाङा बेरेखा जानानै बा सोरखारनि बेरेखा जानानै बिथाङा थादोंमोन आरो नैबे बिथिङाव दाबो जुदि नोजोर होयोबा 2020 मायथाइयाव नोंथांमोना थामहिनबा UPPLआ पावाराव फैबाय दा बे समाव बिथाङा बेरेखा जाबाय दा बिथाङा जों नुबाय थादों बिथाङा बेरेखानि रलखौ बांसिन लाबाय थानायखौ नुनो मोनदों सरकारजों गोरोबनानै बिथाङा गावनि जे बिदानि जे बिफुंनाय थामहिनबा जेलनिफ्राय बख'नायनि थाखाय बिथाङा गजानो लुबैया नामा मानि थाखाय बेरेखा जाबाय थायो बिथाङा बेवहाय मोननै खोथा दे जों बेखौ बुजिनांगोन मोजाङैनो बेक्तिगत भाबै जोंनि आब' अन्जलि दैमारि बिथाङा बबेबा मोनसे पार्टिकुलार पार्टिजों पलिटिक खालामनायखौ आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया आरो बिनि थाखाय गाव मा रल लायो रल लाया इट इज आप टु हार बे गावनि सायाव निर्भर खालामगोन पार्टि हिसाबै खामानि मावनायनि एजेन्डाया आलादा खिन्थु बिदा बिनानावनि सोमोन्दोआ आलादा आरो एनडिबिनि जेंना एनडिबिनि दैदेनगिरि हिसाबै बिदाखौ जुदि नायोबा बिथांनि रला मा जानांगौ बेबो गावनि सायावसो निर्भर जागोन बेखौ जों बुंनो हाया दा जुदि रन्जन दैमारि संग्राम खालामबोबाय बर'नि सासे नेता जों बयबो मानिदों दा बिथांनि गनाय बिथांनि संग्रामनि जि धारा बेखौ नायोबाथ' बे धाराजों थांनांगौ संग्रामनि धाराजों थांनांगौ दा जिबायदि अबस्थायाव दंबाय थायो दा बे धाराजों बोहैफालांनांगौ बा बोहैफालांनाङा बेनि डिसिसनाबो खिन्थु बिथांनि बेवहाय आंहा जेबो बुंनांगौ खोथा गैया गतिके बे फिल्डआव बिथाङा इन्डिपेन्डेन्ट आरो बिथाङा मा रल लायो बिथांनि सायाव आं हगारबाय आरो आं बेखौ जेबो बुंनो लुबैया जाय BTR गोजोन गोरोबथा जाय गावनि जे असे बिदायानो खालामनाय गोरोबथा BTR गोरोबथा आरो बेखौ हाग्रामा महिलारिया आरो बिनि जिखिनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना हुखुमारनायनि आरो बेखौ फोजोबस्रांनायनि बाथ्रा बुंदों BTR गोजोन गोरोबथाखौ दा बेफोरबायदिजों बिथाङा थाहैफानाया माबायदि जुक्ति दं होननानै बे बाथ्राखौ जोंना अन्जलि दैमारि बिथाङा गावनो बुजिनांगोन गावसो डिसिसन लानांगोन बियो जे राइट रं बबेजों थायोबा गावनि संग्रामि जे मोनसे धारा बेखौ बियो मोजां मोनसे फिनिशिङाव लाबोनो हायो बिदि डिसिसना बिथांनि सायाव दा हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव दङमोन सरकाराव थानाय समावहाय बिथांनि रल बेखौ बयबो मिथिगौ जे एनडिबिनि जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय माबायदि रल लादों आथिखालाव जेंनाया जोब्बाय एकर्ड फैजोब्बाय बिनि उनाव पलिटिकेलि जे मोनसे फिनिशिं लाबोबावनांगौ जे इमप्लिमेन्टेसननि बेलायाव बेयावबो दिनै मा रल लादों बेखौ जों बयबो मिथिगौ सरकाराव थानाय समाव मा रल लादों बिरोधि दलाव थानाय समाव मा रल लादों बे मोननै रलखौ दिनै बयबो क्लियार नङा होमबा दा बेवहाय संग्रामि मानसिफ्रा गावनि संग्रामि धाराजों बोहैफानानै संग्रामखौ फिनिशिङाव लाबोनाया जाबाय संग्रामि मानसिफोरनि दायित्व जानांगौ दा बेवहाय सोरबाया माबा मोनसे माने पलिटिकेल सिटुएसनाव बे संग्रामखौ जुदि बोहैलांफानो हायाबा संग्रामनि धाराजों जुदि बोहैलांफानो जुदि नाजायाखैबा आं बहायबो जेबो बुंनांगौ खोथा गैया बे गावनिसो बाथ्रा बे खिन्थु आं सानो दिनैनि थारिखआव एकर्डनि जे मोनसे मा होनो बेखौ थासारि बियो मोजाङैनो फिनिशिङाव फैगोन आरो रन्जन दैमारिनि जि मर्यादा बे मर्यादायाबो थाबाय थागोन आरो बेवहाय मोनसे जास्टिसखौ निस्सय रन्जन दैमारि बिथाङाबो मोनगोन दा बेवहाय आं बुंबाय थादोंमोन अन्जलि दैमारि बिथांनि जे रल
बियो आं बिदा बिनानावनि हिसाब आं लानो लुबैयाखै बेवहाय खारन राजनितियाव बिदा बिनानाव गुबुन गुबुन राजनितियाव बयबो रल लायो दा बे हिसाबै बिथाङा रल लानो हागोन किन्तु जोङो रन्जन दैमारिनि बाथ्राखौ सेपारेटलि संग्रामनि खोथाखौ जुदि रायलायोबा जों सेपारेटलि रायलायगोन आरो पलिटिकेल रलनि सायाव जुदि रायलायोबा मानगोनां माने अन्जलि दैमारि बिथांनि बिनि सायाव जों सेपारेटलि मोनसे डिसकासनखौ जों लाबोनो हायो गतिके कमप्लिटलि आं बेखौनो बारे बारे बुंबाय थानाय जादों जे बिथाङा माबे राजखान्थि हान्जायाव थानानै गावनि संग्रामनि सत्ताखौ लाखिनानै संग्रामखौ मोनसे फिनिशिंआव लाबोनो हायो बेखौ डिसिसन लानाया बिथांनि सायाव आं बिथांखौ हगारबाय राजखान्थियारि बिथिंखौ एसे सावरायनो नोंथांजों जों नुनो मोनदों जे BTR ओनसोलाव जों मोननै लकसभाखौ जों नुदों जों दरं उदालगुरि आरो गुबुन फारसेथिं जों नायोब्ला क'क्राझार बेवहाय दा बेवहाय जों नुनो मोनदों जे हाग्रामा महिलारि आरो बिथांमोननि जे दैदेनगिरिफोरा राजखान्थियारि बिथिङाव रायजो राजाफोरनाव थांनानै मोनसे क्लेम खालामो बिथांमोना बुङो दाबि खालामदों जे सानैबो देरहालांगोन दरं उदालगुरि आरो क'क्राझारावबो देरहालांगोन होनना बुंदों गुबुन फारसेजों जों जुदि नोजोर होयोबा बिथांमोना बुंबावदों जे दिल्लीयाव सासे केबिनेट मन्त्रि लागोन होननानै बाथ्रा बुंदों जे बिनानै नाथाय गुबुन फारसेजों बिथांमोना बे समाव एनडिएनि बेरेखा बिथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव बिथांमोना प्रसार खालामबाय थादों बा UPPLनि बेरेखा बाथ्रा बुंबाय थादों मा फारागथि दं बेवहाय मा लजिक दं बेवहाय आथिखालनि रायजो राजाफ्रा बयबो बे बाथ्राखौ बुजियो आरो हाग्रामा महिलारि बिथांनि जि मोनसे राजखान्थिखौ लानानै जिखिनि दा गेम गेलेबाय थादों बेखौथ' रायजोफ्रा दा मिनिदोंसो सिदा खोथाया जाबाय मा दा एनडिएनि पार्टनारासो UPPLसो मन्त्रि मोनोबा UPPLनिफ्रायसो मोनगोन सरकारजों दाबो दंबाय थायो दिनैनि तारिखाव ना हाग्रामा महिलारि सरकारजोंनो दङ एनडिएजोंनो पार्टनार नङा होमबा दा गतिके बे बाथ्राखौ दिनैनि रायजो राजाफ्रा बयबो बुजियो बिथांनि बुंनाया खुनु ओंथि गैया आरो बेजों जेबो लाबबो जानाय नङा थार बाथ्राया जादों मा बिथांमोना माखासे सिंनि बाथ्राखौ गावसिनि दुर्बलताखौ दोनखोमानो थाखाय बे बाथ्राखौ फोसावबाय थानाय जादों साननानै नाय हाग्रामा महिलारि दैदेननाय BPFनि MLA साथामा आसाम सरकारखौ मदद होबाय थादों फ्ल'र कर्डिनेसनाव दंबाय थायो बिसोरो आरो बिथांमोना चिफ मिनिस्टारनिफ्राय माखासे जौगानायनि खामानिखौ आदायबो खालामबाय थादों जों बेखौ मिथिगौ आरो जों UPPLजों रायज्लायनानै खालामनाय जादों नङा होमबा दा बुंनो थाङोबा बिसोरसो दिनैहाय क'क्राझारावबो उदालगुरियावबो जोंनो भटखौ होनांगौ जितु सरकारखौ मदद होदों बिसोरो आरो बे सुथ्रयै बिनि मानसिफ्रा उदालगुरियावबो माने दिलीप सैखियानो भट होगोन आरो जोंनि BTCआव नैबे मा होनो क'क्राझार लकसभा समस्तियाव बेयावबो बै मथे जुदि माने मिलायलायनायनि जुदि बाथ्राखौ जुदि जों सानोबा फ्ल'र कर्डिनेसनाव जिहेतु एनडिएखौ मदद होबाय थादों क'क्राझारावबो बिथांमोना होनांगौ जोंनो भटखौ बिसोर माने ट्रेक्टर सबियावसो भटखौ होजोबनांगौ बिसोरो बै मथे नाथाय बिथांमोना जेब्लाबो मोननै पलिसि लाबाय थादों मोनसेया जाबाय थगायनायनि पलिसि मोनसेया जाबाय मानसिखौ लामा आन्दायनायनि पलिसि दा गावसोर मा बुंदों बेखौनो गावसोर मोजां बुजिया गावसोर सरकाराव गैया सरकाराव मन्त्रि बिगोन होनना बुङो बेथ' मोनसे कन्ट्राडिक्टरि स्टेटमेन्ट ना गतिके बे बाथ्राखौ दिनैनि राजनितियाव बुजियै रावबो गैया बयबो बुजिदों आरो सिदा खोथाया बेनो जे बिथांमोना जेनखागोन नालाय गतिके बोरै गावसिनि दुर्बलताखौ माने रायजोनि गेजेराव दोनखोमानो बायदिसिना नांला बंसा खोथा बुंनानैसो डाइभार्ट खालामनो नाजानायनि अनगायै जेबो नङा दरं उदालगुरियाव बिथांमोना मदद होदों नामा एनडिएनि बिजाथिखौ होगोन आरो सिङावथ' लोगो जानायाथ' एनडिए BJPखौनो सापर्ट होगासिनो दं बिसोर CMखौ बे मथे बिथांमोना होदों बिसोर सिंनि बाथ्रायाथ' बिसोर सायाव बुंबा जागोन नामा रायजो राजाफोरखौ थगायबाय थादों बिसोरो दा सिं लेभेलाव बिथांमोना मदद होदों आरो जोंनियावबो होगोन बिसोरो क'क्राझारावबो होगोन माने बिसोर बायद' बिसोरो नङाबालाय साथाम MLAयालाय मानो आसाम सरकारखौलाय मानो मदद होनो बाथ्राया क्लियार नङा होमबा गतिके साथाम MLAया आसाम सरकाराव लोगो जादों ओरै लोगो जायैनि मा खोथा दं गतिके बेखौ दोनखोमानानै लाब गैया बिसोरो स्पस्ट दा रायजो राजानि सिगाङाव बुंनांगौ जे जोङो एनडिएजोंनो नेसनेल डेम'क्रेटिक एलायन्स बेजोंनो जों दंबाय थायो फ्ल'र कर्डिनेसनाव जों जिहेतु सरकारखौ मदद होदों आसाम सरकाराबोथ' जोंनि मित्र दलनि सरकार ना हजोंबोथ' UPPL
BJP आरो AJP नि सरकार BTC आवबोथ' UPPL आरो BJP नि सरकार मोननैबो सरकार नङा होमबा बे सरकारखौ मदद होनायाथ' बिथांमोननि माने मा होनो बेखौ आं सानो बिथांमोना मदद होथारनांगौ मोनसे कम्पालसन सिचुवेसनाव दङ आरो होनांगौ बिथांमोन सिं लेभेलाव जिहेतु जों नुनो मोन्दों नोंथाङा दे एसे आगोलाव बुंदों दे आसाम आयेन आफादाव जे फ्लर कअर्डिनेशन बिथांमोना दङ दा बिथांमोना जौगाथायनि हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय बिथांमोना जौगाथायनि जिखिनि खामानिफोर दं बेखौ लाबोदों दा बे हिसाबाव हिमन्तआ जि बुङो बेनो जागोन नामा बेखौथ' रायजोफ्रा मोजाङैनो मिथिगोन आंथ' फिक्सारखौ होबाय रायजो राजाफोरनो बिसोर मा अबस्थायाव दङ बिथांमोना जिखि बांसावा जिखि बुङा मानो सिङाव खामानि मावनानै मोनसेबो गोहो गैया मोनसे साइडआव मोनसे साइडआव जाबाय आथिखालाव बिथांमोननि जे पार्टिनि जि स्थिति बिथांमोननि पार्टिनि जे स्थिति थामोनथाया खोब दुरबल जालांबाय नेताफ्रा गासिबो दोरोदबोजोब्बाय थांनाय BTC इलेक्सनाव बिथांमोना 17 जन देरहादोंमोन दा एरायै BPFखौ गारनानै माखासे 7 जन MCLAफ्रा खारजोब्बाय थांबाय गोबां सेनियर नेताफ्रा दिनैहाय सोरबा BJPआव थांदों सोरबा UPPL आव फैदों दा BPFखौ गारनानै खारजोब्बाय बेफोरखौथ' सिचुवेसनखौ रायजोफ्रा मिथिजोबो जों बयबो मिथिगौ दा सिंनि अबस्थाया जाबाय बिथांमोना खोब गाज्रि दा बेवहाय बे थासारिखौ दोनखोमानो थाखाय ओंखायनो एसे गिदिर बाथ्रा बुंनानै एरायलांनो हायो नामा बे स्ट्रेटेजिजोंल' बिथांमोना बाथ्राखौ बुंबाय थादों दा खिन्थु नैबे बिसायख'थियाव टटेलि गाज्रि मोनसे रिजाल्ट मोननो थांगासिनो दङ आरो नैबे बिसायख'थियानो MP इलेक्सनानो बिथांमोननि भबिष्यतआ निर्णय खालामनानै दं नायबानो जाबाय आं रायजो राजाफोरनि सिगाङाव दिनै अन रेकर्ड बुंगोन जे नैबे MP इलेक्सननि उनावहाय बिथांमोनहा बे 40टा समस्तियाव गेलेनायनि खुनु माने जग्यतायानो थाहैनाय नङा जोबस्रांलांनाय परिबेद थागोन साफा सानैयाथ' थाखागोन बेखौ आं जोबस्रांलांगोनखौ बुंनो लुबैया खिन्थु इलेक्सन गेलेनो थाखायथ' मोनसे गोहो थानांगौ मोनसे लेभेलसिम बे गोहोखौ बिथांमोना मोननाय नङा राजखान्थियारि इयुननि सोमोन्दै सावरायगोन जों जुदि नोजोर होयोबा काउन्सिलफोराव जिहेतु रिजनेल दोलोफोरा गोमालांनायनि लामायाव जों जुदि सरासनस्रायै नोजोर होयोब्ला आसामखौबो जों बेनि मोनसे बिन्दो होननानै जों बुंनो हायो जिहेतु AJPआ मोनसे समाव गोहोआव दङमोन नाथाय बिथांमोननिया मिरौ जिरौ बे थासारियाव आरो काउन्सिलफोरनि बेलायाव स्टेटनि बेलायाव जों सावरायो काउन्सिलफोरनि बेलायावबो थिग बेबायदिनो दा रिजनेला गोमोरलांबाय नाथाय बे समाव मिरुनि जाय नैबे पलिटिकेल पार्टिफोरा थांनानै थाबाय दा BTCनि बेलायावबो बेफोरबायदि जानायनि मोनसे सम्भावनाया जागोन नामा बे मोनसे मा बुङो बे समाव अल इन्डिया पलिटिक्सखौ जुदि नायोबा नेसनेल पलिटिक्स आरो रिजनेल पलिटिक्स खिन्थु मोनसे खोथाखौ जों बयबो बुजिनाया मोजां जे नेसनेल पलिटिक्सआ सोलिदोंब्लाबो देशखौ सासन खालामदोंब्लाबो खिन्थु रिजनेल पलिटिक्सफोरनि जि मोनसे रल बेखौ जों दाबो रिलेभेन्ट होननानै बुंनो हागोन साउथनिखौ नाय तामिलनाडु केरेला बेवहाय फ्राय रिजनेल पार्टिफ्रानो जेरैबायदि सोलिबाय थानाय जादों नोङो वेस्ट बेंगलखौ नायदो महाराष्ट्रफोरखौनो मा जाबोदों नायदो दा जोंनियाव मा होनो बेखौ नर्थ इस्टआवबो नों मेघालयखौ नायदो रिजनेल पार्टिफ्रानो बबेबा नङा बबेबा मोजां मोनसे स्टेटास लानानै खामानिखौ मावगासिनो दङ आरो नेसनेल पार्टिजों रिजनेल पार्टिजों मोनसे एलाइनमेन्टआव दिनै खामानि मावदों आरो भारतआवबो राजनितिकआ मोननै केमाव दिनै सोलिदों मोनसेया जाबाय BJP लेड NDA मोनसेया जाबाय कंग्रेस लेड दिनै इन्डिया दा बेवहाय बै जि मोनसे क'लिसन बा जि मोनसे गठबन्धन बेवहाय नेसनेल पार्टि आरो रिजनेल पार्टि हाबनानै दङ गतिके आं सानो अल इन्डिया भारतनि जि मोनसे राजनिति बेवहाय रिजनेल पार्टियादि एखे जोबलांजोबगोन बे जानाय नङा बबेबा नङा बबेबा मोनसे हयथ' आपस एन्ड डाउन जाबाय थागोन खिन्थु रिजनेल पार्टिफोरनि जि मोनसे रिलेभेन्सि बेयो थालांबाय थागोन सफार जोंनि आसामनि खोथाखौ जुदि जों बुङो माने AJPआ मोनसे बेकग्राउन्डनि गेजेरजों आन्दलनजों फैदोंमोन बिथांमोनाबो सरकार खालामबाय दा दंबाय थायो दा जिखिनि दंबाय थायो बेनो एखे जोबलांथारगोन आं बेखौ बुंनो लुबैया आरो मोनसे खोथाखौ जों नायनांगोन जे भारतआव नेसनेल कंग्रेस पार्टिया गोबां बोसोर सासन खालामबोबाय दिनै बिथांमोननि अबस्थाया मा जानानै दं राजनितिकआव बिदिनो आपस एन्ड डाउना जागोन दा आसामाव दिनैहाय BJPनि दैदेननायाव सरकार सालायगासिनो दङ बेयावबोथ' रिजनेल पार्टिखौ लानानै सोलिगासिनो दङ नङा होमबा दा बेवहाय खोथाया बेल' आं खामानि मावाबा सोरबायाबाव फैगोन
बेखौल' जों नायनांगौ जे हमना लादो जों रिजनेल पार्टिनि इन्टारेस्टआव जुदि मोजाङै खामानि मावग्रा गैयाबा बयबो जुदि नेसनेल पार्टिया जुदि जाम जालांजोबोबाथ' बे गोमालांखागोन गतिके नोङो रिजनेल पार्टिखौ हमथानानै खामानि मावग्रा मानसि गैयाबा गोमालांगोन खिन्थु हमथानानै खामानि मावलांबाय थायोबा रिजनेल पार्टियाबो थालांबाय थागोन दा जोंनि आसामावबो बे थासारिखौ आं नुदों आरो बेनो हयथ' उनावहाय जायगा लाहैगोन आरो दा जोंनियाव सफार जोङो बड'लेण्डआव आथिखालाव दा जोङो रिजनेल पार्टि हिसाबै जों हमथानानै दङ आरो BPFआबो रिजनेल पार्टि हिसाबै दिनै दंबाय थायो दिनै AGP दंबाय थायो दा काउन्सिलनि बेलायावहाय दिनैसिमबो रिजनेल पार्टिया जोंनि बड'लेण्डआव सोलिनानै दंबाय थायो आरो बेबो जोंनि थैनाय थांनाया जाबाय जोंनि खामानि मावनायनि सायाव निर्भर जागोन दा जोङो जुदि जोंनि संग्रामनि धारा जोंनि खामानिखौ जुदि जोङो मोजां सिस्टेमेटिकआवहाय जोंनि जुदि मदद होलायलायोबा लिडार आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मोजां क'र्डिनेसन लानानै जुदि जों खामानिखौ मावलाङोबा आं सानो बे रिजनेल पार्टियानो मोजां खामानि मावनो हागोन बे नङा जे रिजनेल पार्टिजों खामानि जाया जोङो रिजनेल पार्टिया स्ट्रेटेजिक भाबैनो नेसनेल पार्टिफोरजों लोगो जानानै जोंनि रिजनेल इन्टारेस्टआव खामानि मावनायनि फिल्डआ जथेस्थ' दङ आरो बेखौ जों खालामनो हायो गतिके फिउचाराव रिजनेल पार्टियाबो बेवहाय खामानि मावनायनि स्क'पआ दङ बेखौ लानानै जोङो गोनो गोथो जेबो जानो नाङा खिन्थु बेनि ओंथिया बे नङा जे जों नेसनेल पार्टिजों लोगो जानो नाङा नेसनेल पार्टिजों लोगो जानाया जाबाय मा जोंनि माने बिहत इन्टारेस्टनि थाखाय जोङो बे जोंनि कम्पालसन बि खारन जोंथ' फिसा काउन्सिलाथ' स्टेटनि सिङावसो दिसफोरखौ बाद होनानै नों काउन्सिल सालायनो हाया आरो नों दिल्लीखौ बाद होनानै काउन्सिलखौ बहा सोलिनो हानो गतिके बे सोमोन्दोआ थाखानांगोनानो आरो बे बाथ्राखौ नेसनेल पार्टिफ्राबो बुजियो दिनै BJPआ मोनसे नेसनेल पार्टि गोसो जाबा माने गोबां रिजनेल पार्टिफोरखौ गारजोबनानैसो हारसिं सालायनो हायो बिसोरथ' एबसुलुट मेजरिटि दिनै आसामावबो एबसुलुट मेजरिटि नङा होमबा थेवबो दिनै AGP UPPLखौ लानानै मानो खामानि मावो बिथांमोननि जे मानसिकता जे ओनसोलखौ जौगानायनि देशनि थाखाय जि जौगानायनि जे मोनसे प्लेनिं बेयो निस्सय जोंनि रिजनेल पार्टि बयखौबो लोगोआव लानानै खामानि मावनायनि सिन्थाया दङ ओंखायनो जोंबो लोगो जानो हादों दा गतिके बेवहाय जेबो प्रब्लेम जानाय नङा आं सानो जे जोंनि BTCआवबो फैबाय थानाय राजनितिकआव रिजनेल आरो नेसनेल बे मोननैबो बिथिङाव खामानि मावनायनि स्क'पआ दङ आरो तालमिल खालामनानै जों थांनो हायो जिहेतु मानगोनां बिथां BTRनि CM प्रमद बर' बिथाङाबो नैबे बाथ्राखौ बुंदों नैबे समाव दे MP बिसायख'थिनि उनाव BPFआ जोबस्रांलांगोन होनना बुंदों थामहिनबा गोमोरलांगोन होननानै बाथ्रा बुंदों बा बिथांमोना थानाय नंला होननानै बाथ्रा बुंदों आरो गुबुन बिथिंजों जों जुदि नोजोर होयोब्ला BTCनि बारग' चिफ बिथां हाग्रामा महिलारि बे बाथ्राखौनो सेम बुंदों जे बे समाव MP बिसायख'थिनि उनाव UPPLआ थानाय नंला होननानै बुंदों गाव बुंना लायाखै थामहिनबा बिथां सानै दैदेनगिरिया बुंना लायाखै जोंनिया थांना थागोन होननानै बुंना लायाखै बयबा नङा बयबा मोनसे बिथिङाव बिथांमोना बुंनो नागिरदों नामा जे BJPखौ प्रमट खालामनायनि बाथ्रा बुंदों बेवहाय फारागखौ जों गोरलैयैनो जों नायनो हायो आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय सरकारा सोलिगासिनो दङ जोंथ' डाउन लाइनथिं थाङाखै जोंनाव सरकार दङ BTC सरकार जोंनाव MLA दङ जों मन्थ्रि मोनबाय सासे MP मोनबाय आरो सासे MP मोननो थांबावगासिनो दं लकसभा रायजोआव जों सानै MP मोनगोन जोंना आपराइजिं बेथ' बास्तब ना दा सोलिगासिनो दं बियो खिन्थु हाग्रामानि थासारिया मा बिसोर थांनाय 2020 सनावहाय जे BTCनि बिसायख'थि बेवहाय 17 जन मोनदोंमोन 17 जना दिनैहाय खारै डाउन स्ट्रिमाव थांगासिनो दङ बास्तबाथ' बिसोर दा गतिके जों होननो हायो प्रमद बर'आ ओंखायनो बुंबाय थानाय जादों आथिखालाव जि ट्रेनाव BPFनिफ्राय रायजो राजाफ्रा गुगाबाय जि ट्रेनाव नेताफ्रा गुगाबाय बे ट्रेनखौ नायोबा बियो MP इलेक्सननि उनाव जोबस्रांहैगोन रियेलिटिया बेनो बेखौसो जों बुंदों खिन्थु हाग्रामा साइडनिफ्राय जोंखौ जोबस्रांगोननि जि मोनसे जुक्ति होबाय थादों बेथ' गैया जों बोरै जोबस्रांगोन जोंनाथ' दावखोगासिनोसो दङ दा गतिके बे बाथ्राया हयथ' बिब्रान्त जादों हाग्रामायाबो गावनि अबस्थाखौ नायनानै गतिके बे बाथ्राखौ बियो बुंनानै एसे गोसो गोजोननाय लानो नागिरदों बेनि अनगायै जेबो नङा होनना आं सानो नोंथांनिफ्राय मिथिनो थाखाय आखायाव लागोन जे NDA थामहिनबा BJP UPPL AGP दा खुंथाय गोहोआव दङ जों सम नुनो मोनो जे BJPखौ जे बुंनो नागिरो जे धोरोम संकट थामहिनबा धोरोमनि थाखाय खामानि मावो होननानै बुंनो नागिरो जों नुनो मोनदों जे नैबे आसामाव मोनसे हेलिं प्रेक्टिस एक्ट लाना फैदों 2024 थामहिनबा नैबे एसेम्बलि बेखौ पास खालामबाय दा बेखौ लानानै गोबां
खायसे खायसे ख्रिस्टियान सिबियारिफोरा बे समाव बिथांमोना गिखांनाय फैदों बेखौ लानानै दा थारैनो बे आयदायाव मा बुंगोन नोंथाङा? नैबे आसाम सरकारनिफ्राय जि मोनसे प्रिभेन्सन अफ हिलिं प्रेक्टिस जि आयेनखौ लानानै जोंनि गेजेराव जि मोनसे सरसा जाबाय थादों बेथ' आं सानो अकल बबेबा पार्टिकुलार धोरोमनि थाखाय सिन्था खालामनानै खालामदों आं बिदि साना। हमना लादो जे इन्डिजिनियास मोनसे रिलिजन बिसोरबो माने गोदोनिफ्रायनो माखासे प्रेक्टिसखौ खालामबोबाय थानाय जादों नङा होमबा? दा बेवहाय मोजां गाज्रि दङ। दा जोंनि समाजाव बेवहाय जोंनि मानगोनां चिफ मिनिस्टारा क्लियार खोथा बुंनाय जादों जे समाजाव गाज्रि प्रभाब गोलैथावथाव माखासे प्रेक्टिसफोर बेखौ बोखारनो थाखायसो बे आयेनखौ लाबोनायनि मोनसे सिन्थाखौ खालामनाय जादों होननानै आरो बेवहाय क्लियार बुंनाय जादों जे सोरनिबा बबेबा धोरोमाव बेयो जुदि पजिटिभ मोनसे मेसेज दङबा बेखौथ' बोखारनायनि खोथायानो गैया बेवहाय बिनि बे थाबाय थागोन। खिन्थु धोरोमनि नामाव बिदि प्रेक्टिस खालामनायनि नामाव सोरखौबा जुदि नासयनाय सोरनिबा लाइफ माने जिबनखौ थांहोनाय बेफोरखौबोथ' लाइक होनो हाया सरकार हिसाबै मोनसे दायथ' दं हिसाबै। गतिके बे सिन्थाखौ लानानैसो जोंनि आसाम सरकाराव बे आयेनखौ लानानै फैनाय जादों होनना आं सानो आरो बेखौ लानानै जोंनि गेजेराव मा गिनांगौ बा मोनसे असुबिदा मोननांगौ दं होननानै आं साना। बयबो बे बाथ्राखौ मोजां बुजिनांगौसो दिनै प्रयजन जादों जे जोंनि बर'फोरनि गेजेरावथ' गोबां प्रेक्टिस खालामो सोरबा ख्रिस्टियान दङ दिनै ब्रह्म धर्मनि मानसि दङ सत्संगनि मानसि दङ दिनै बाथौनि दङ गोबां धोरोमारि जोंनि गेजेरावबो दंबाय थायो। दा जोंनि धोरोमफ्रा आलादा आलादाबाबो जाथि हिसाबै जोंना मोनसे केरेक्टार दङ जों जाथि हिसाबै थांनानै थानो हानायनि थाखाय बेवहायथ' हमना लादो आं बर' आं सासे ख्रिस्टियान जाबाय नों सासे जेनेबा हमना लादो बाथौ जाबाय नोंनि बिपद जायोबाथ' आं बर' हिसाबै आं लोगो जागोन ना आंहा बिपद जायोबाथ' नों बर' हिसाबै आंजों लोगो जाया होमबा एज ए बर' हिसाबै जोंथ' धोरोमखौ लानानै खुनु जाथिया आलादा दिनैसिम सानफेराखै जों दिनैसिम जेसेबां संग्राम खालामबोदों जों जेसेबां खामानि मावबाय थानानै दिनैहाय गावबागाव धर्मखौ पालन खालामबोदों खिन्थु जातीय संग्राम जाथिनि आन्दलनाव जों बयबो हिन्दु ख्रिस्टान जि दं बाथौ दं ब्रह्म दं बेखौ सिन्थाखौनो खालामबोआखै जों दिनै ज' दिनैसिमबो फैबाय थानानै दं। जोंना एजेन्डाया मा जे जों जाथि हिसाबै थांनानै थानो लुबैयो आरो जों बिश्वआव मोनसे गोग्गो मोनसे जाथि जों बयजोंबो गनायजानाय मोनसे जाथि हिसाबै थांनानै थानो लुबैयो बेथ' जोंनि एजेन्डा ना दा एजेन्डानि थाखाय जों बयबो खामानि मावलायलायदों बेवहाय नोंनि धोरोम आंनि धोरोम बेथ' बादा होनायनि खोथायानो गैया। दा बेबायदि खैफोद फैलायोबाथ' जों ज' जागोन आरो आं सानो बबे सरकार बेलाय सरकाराथ' इलेक्सननि गेजेरजोंसो थाङो दा रायजो राजायाथ' आं बयबो जों रायजो राजा जों जुदि बेबायदि डिसिसन लादोंबा सोरबा सरकारा बेखौथ' जोङो रायजो राजाफ्रानो थिग खालामगोन आरो आं सानो बेखौ सरकाराबो चेन्ज दं जे रायजो राजाखौ गाज्रि मोनजानाय मालाबाबो सरकारा खामानि मावा खारन सरकारनि थाखाय पलिटिकेल पार्टिफोरनि एजेन्डानि थाखाय रायजोआ फार्स्ट बिथांमोननि भट नांगौ ना आरो सरकारनि दायथ'आ मा भटारफोरनि थाखाय मोजां खामानि मावनाय नङा होमबा दा गतिके आं सानो खुनु सरकारा बेबायदि मोनसे बबेबा पार्टिकुलार कास्ट बा हारि बा धोरोमनि थाखाय बिरोधि खामानि मावगोन आं बिदि साना खालि जों एसे बुजिनानै नायनांगोन आरो बे बागै सानलायनांगौबाथ' जों जयैनो सानगोन गतिके नैबेखौ लानानै बिदि जोंनि गेजेरावहाय सानलायनांगौ दं होननानै आं सानाखै आं बयखौबो खावलायगोन नोंथांनि बे चेनेलनि गेजेरजों जे जों धोरोमखौ लानानै बर' मानसिफ्रा मालाबाबो जोंनि जातीय एजेन्डायाव गोनो गोथो जाबोआखै जों थांबाय थागोन आरो बे बाथ्राखौ लानानै जोंनि गेजेराव राजनितिबो जों खालामनो नाङा आरो बे जोंनि थाखाय भयंकर मोनसे सिटुवेसन लाबोनो हागौ जाथि जौगानायनि खामानियाव गतिके बेखौ जों लाइबो होनो नाङा जों बेखौल' नायनांगौ जे BTR ओनसोलाव जों गोजोन थासारि मोनबाय गोबां जों संग्राम खालामबोबाय दिनैहाय माने 40-50 बोसोर जोङो गोबां मानसि लस्टबो खालामबोबाय थाउजेन्डस अफ जोंनि बर' मानसिफ्रा थैबोबाय लिडारशिपखौथ' जोङो लाबोबाय थादों खिन्थु जोङो बे गासैबो बाथ्राफोरखौ नोजोर होनानै दिनै जोङो मोनसे पजिटिभ सिन्थाजों जाथि दानायनि प्रक्रियायाव पलिटिकेलि जों बोरै डेभेलप खालामलांबाय थानो हायो बे नोजोरखौसो लानानै जों दिनै थांनांगौ दं गतिके राजनितिखौ बे लाइनजों जों लांनांगौ बा UPPLआनो जा BPFआनो जा सोरबा माने पार्टियानो जा
बे मोनसे सिन्थाखौ लानानै जोङो थांनांगोन गतिके दिनैनि बुब्लियाव आं खावलायगोन नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जे रावबो जोंनि गेजेरावहाय धोरोमखौ लानानै बेबायदि सिन्था फैनो नाङा आरो जों जयैनो बेखौ गाबथालायगोन आं बे बाथ्राखौ बुंनो लुबैयो जिहेतु जों नुनो मोन्दोंमोन जे BPF राजखान्थि हान्जाया थामहिनबा हाग्रामा महिलारिया मोनसे समाव समाजारि बिजोङाव भाइरेल मोनसे रिटेन पेडआव बिथाङा लिरना हरदोंमोन जे हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि रिटेन पेडआव बे मोनसे लिरदोंमोन जे प्रमद बर'आ क्रिस्टियानिटि बा क्रिस्टियानाव बास्लाय होनो थाखाय बिथाङा खामानि मावबाय थादों होननानै बाथ्रा बुंदों आरो बे समाव चार्चफोरनि अनजिमाया BTC एरियायाव बांनायनिफ्राय बांबाय दं होननानै मोनसे कमप्लेन मोनसे हरनाय जों लाइजाम जों गोसारनाय नुनो मोन्दोंमोन थारैनो बिथाङा मा बुंगोन बिथांखौ बेबायदि मोनसे रला जोंनि थाखाय खोब आनफर्चुनेट आरो पलिटिकेल नेताफोरनि अनलि बिकज अफ भट माने इलेक्सनाव देरहानांगौनि सार्थआव जिखौ मोनो बेखौ बुंलाबायनाया बे जोंनि थाखाय मोनसे माने खोब आनफर्चुनेट आरो दा बिथांखौथ' आं मोननै बुंनायखौ नुबाय खनसे बुंबाय बियो मा गासैखौबो चार्जफोरखौ बारायबाय थादों बिदि बुंनानै बे जे जायगायाव माने फोरमायहरनांगौ बे लेटार लिरनांगौ खोन्थाहरबाय आथिखालाव आरो बुंबाय थादोंबा नोङो प्रमद बर' फैफिननांगौ जायोबा ओरै फैफिननांगौ जायोबा नैबे धर्मआ गोमालांनायनि लामायाव नोंथांमोना डिस्टार्ब जागोन बेथ' पियरलि पलिटिकेल मेटार जाबाय बे जोंनि थाखाय मोजां नङा बियो आरो बेखौ आं सानो जोंनि रायजो राजाफ्रा बेखौ बारा खोनासंनाय नङा खारन जों बयबो बुजिलायखाय खोथाखौ आरो आनफर्चुनेटआ बेल' जे जोंनि पलिटिकेल नेताफ्रा माने एखेबारे बे लेभेलसिम जुदि राजनिति खालामहैनो नाजायोबा बेथ' मोजां जानाय नङा ना गावनो मोजां जागोन ना रायजोआनो मोजां जागोन आरो जों एन्टायार जोंनि BTC एलेकानि थाखायबो मोजां जानाय नङा गतिके बेबायदि मोनसे सिन्थाखौ बाद होनांगौ आरो मोजां मोनसे पजिटिभ दिगजों जों लांनांगौ भट बिनो थाखायथ' मेरला लामा दङ गुबुन लामा दङ ओंखायनो जोङो पजिटिभ मोनसे पलिटिकेल मोनसे भेलु बेस पलिटिक्सखौ जों डेभेलप खालामलांनानै जोंनि गेजेराव जों राजनिति खालामनाया प्रयजन दं होननानै आं सानो गतिके बिथांनि बे मोनसे प्रपागान्डा बे प्रपागान्डाखौ आङो सिदा सिदि जुदि बुङो आं बेखौ माने लाइ होनाय नङा आरो बिथाङा खालामियानो मोजां आरो बे बाथ्राखौ रायजोफ्रा बयबो बुजिनाया मोजां बे समाव बेबायदि बिसायख'थिया जानो थांबाय दङ क'क्राझारनि जे भटार्सफोरखौ माबाफोर खावलायगोन नामा दिनैनि थासारियाव आं बेखौनो खावलायगोन जोंनि 1 नम्बर क'क्राझार लकसभा समितियाव गोग्लैनाय गासैबो भटार बिथांमोनखौ जे देग्लायनि जि इलेक्सन फार्स्ट टाइम बे गोदान मोनसे समस्ति जोङो मोन्दों आरो गोदान मोनसे थासारियाव जों दिनै भट होनो थांगासिनो दं BTC सरकार आसाम सरकार सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जों मोनसे बिराद मोजां एलाइनमेन्टआव दिनै खामानि मावनो खाबु मोन्दों क'क्राझार लकसभा समस्तियाव 10 बोसोर बियो गुबुन अपोजिसननि आखायाव दंमोन दा जों बेखौ जोंनि आखायाव लाबोनाय मोनसे स्कप जों मोन्दों आरो बेखौ जोङो लानांगोन आरो बेनि गेजेरजों जोङो जिहेतु भारत सरकारा BTCआव सान्थि लाबोनायाव जोंखौ अनदों आसाम सरकारा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि अननायाव बिथांनि जोथोनाव दिनै जों बे थासारिखौ जों मोननो हादों बेथ' बास्तब बयबो नुदों बेखौ गतिके जोङो मोनसे बिश्वासखौ जों हरनांगौ भारत सरकार आरो आसाम गभर्नमेन्टनि जे जोङो नोंथांमोननि जोथोनजों जोंनि गेजेराव मोनसे सान्थि फैबाय जों मोजां मोनसे सुक्ति मोनबाय जौगानायखौ जों बयबो लुबैयो दिनै रायजो राजाफ्रा बिनिनो मोनसे फिथाइ हिसाबै जोंनो मोजां मोनसे भारदिक होदों बेखौ जों देखायनांगौ आरो दिनैनि भारदिकखौ जुदि जयै जों मोजां जुदि लानो हायो भारत सरकारा जोंखौ बांसिन अनगोन आसाम सरकारा जोंखौ बांसिन जोथोन लानो बाध्य जागोन राजनितिखौथ' बेनो लेनदेन नों होयोबा आं मोनगोन गतिके आं लानोबा नोंनोबो आं होनांगोन गतिके बे थासारियाव जोङो ज' जानानै एबारहाय देरहानाया जाबाय मा जों UPPLनि बिजाथि जयन्त बसुमतारिया देरहागोन लामायाव दंखायो जिहेतु बेवहाय मोनथाम गोहोआ ज' जानानै खामानि मावबाय BJP AJP आरो UPPL आरो फिक्सारा क्लियार जाबाय गतिके गासैबो आइ आफा रायजो राजाफोरखौ आं खावलायगोन जे एबारनि बिसायख'थियाव 7 तारिखआव भट सेन्टाराव थां आरो बयबो ट्रेक्टरनि सावगारियाव जाहाथे भटखौ होयो आं बेखौ खावलायगोन नंगौ बिथाङानो जादोंमोन रायजो सभानि MP मानगोनां रन्जन नार्जारि बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय जे थामहिनबा BTC ओनसोलाव जे रायजो राजाफोरनि थाखाय BTC सरकारा माबायदि सिबिथाय होगासिनो दङ
आरो बेनि अनगायैबो जे फैगौ लकसभा बिसायख'थि बे बिसायख'थिया माबायदि थासारियाव दङ एनडि हिसाबाव बिथांमोननि खामानि मावनाया माबायदि बेनि सायावबो बिथांनिफ्राय मोनथिनो मोनबाय बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिनिफ्राय लानानै बिथांमोननि खामानि मावनायफोरा माबायदि आरो बिथांमोना एलिगेसन होनाय जेरै बाथ्राफोर बेनि सायावबो बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो जोङो मोनथिनो मोनबाय बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मिथिहोबाय आरो फैबाय थानाय जे लकसभा बिसायख'थियाव रायजो राजाफोरा माबायदि बाहागो लानांगौ बेनि सायावबो बिथांनिफ्राय रोखायैनो नोंथांमोननो मिथिहोबाय नैबे समाव नोंथाङा बड'लेण्ड बुब्लिनो नोंथांनि जे बेसेन गोसा समखौ दिहुननानैब्ला जोंनो होबाय बेनि थाखाय नोंथांखौ साबायखर होबाय खोब गोजोननाय मोनबाय बे मोनसे सम आंनोबो रायजो राजाफोरनो बाथ्रा बुंनो बा मिथिहोनो खाबु होनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब-माख्लाब साजायनो गोसो गैया नामा नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब-माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब-माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड 2D साइनबोर्ड आर्क्राइलिक ट्रफी एसएपी पैनेल नेम प्लेटार्स रेट्र रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस आर्क्राइलिक लेटार काटिं एमडीएफ जाली काटिं लग' ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइएम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन